खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। भारतआ पाकिस्तानखौ थुलुंगा होग्रा मोन 16 इउटिउब चेनेलफोरखौ बन्द खालामदों। गुवाहाटीनि लाल गणेश ओनसोलाव उन्दै गथ'साखौ आथोनारि गाग्लोबदों। गुवाहाटीनि लख्रायाव गिख्रंथाव ट्राक सौग्रावनायनि जाहोनाव सासे सुबुङा जिउ गोमादों। देउलकुसियाव खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। पहलगाम गाग्लोबनायखौ लानानै मुलुगनाङैनो पाकिस्ताननि हेंथायै सोमावसारदों। गुवाहाटी पुलिसआ फेग्रा बेसाद फानग्राफोरनि फारसे सिग्रोमदों। आसामनि चिफ सेक्रेटारिया बराक सेरफांनि गासै डिसि आरो एसपिफोरखौ लानानै मेल खुंदों। खौरांगिरिफोरा बिटिआरनि सिङाव थानाय मोनथाम टल गेटआव टल टेक्स होनांनाय नङा बुंदों प्रमद बर'। अरुणाचल प्रदेशआव रैखाथि हानजाया साथाम एनएसएन उदखारिफोरखौ बुथारदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जम्मु काश्मीरनि पहलगामाव गिख्रंथाव उदखारि गाग्लोबनायनि जाहोनाव सा 26 दावबायारिफोरा दुखुनांथावै जिउ गोमानायनि उनाव भारतआ पाकिस्तानखौ थुलुंगा होग्रा मोन 16 इउटिउब चेनेलफोरखौ बन्द खालामदों। मख'नो गोनांदि भारत सोरखारा पाकिस्तानखौ थुलुंगा होग्रा इउटिउब चेनेलफोरखौ होबथानो फोसावदों। बैफोर चेनेलफोरनि गेजेराव डन निउज, सामा टिभि, जेएनएन आरो जिअ' निउज बायदि मुंदांखा खौरां फोसावग्रा चेनेलफोरबो दंफायो। मख'नो गोनांदि बे होबथा जानाय इउटिउब चेनेलफोरा गुबैयै भारतनि रौनिया आरो रैखाथि एजेन्सिफोरखौ नोजोर होनानै हिंसाखौ बांहोनाय, नंखाय बाथ्रा फोसावनाय आरो नंखाय फोरमायथिफोराव लोब्बा दङमोन। गुवाहाटीनि लाल गणेश ओनसोलाव उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ न'आव हारसिङै थानायनि खाबुखौ लानानै 55 बोसोर बैसोनि तपन भादुरी मुंनि सुबुङा आथोनारि गाग्लोबनायनि खाबुखौ लादोंमोन। उन्दै हिन्जावसाखौ बेबायदि आथोनारि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै जायगानि थागिबि सुबुंफ्रा रागा जोंखांदोंमोन आरो बे जाथायनि बागै गाग्लोबजाग्रा उन्दै बैसोनि नखरा पुलिसनि खाथियाव अजद होदोंमोन। बे अजदनि सायाव बिथा खालामनानै अदालबाख्रा पुलिसआ गोख्रैयैनो दायनिगिरि तपन भादुरीखौ खायो। बेखौबो मख'नो गोनांदि थांनाय सप्तानि सिगाङावबो लखिमपुरनि बंगलमरायाव सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै लामानि सेराव गारलांनानै गोब्राब थासारियाव मोननाय जादोंमोन। बबेखानि हिन्जावसाखौ गोख्रैयैनो फाहामथायनि थाखाय लखिमपुर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जादोंमन। जायगानि थागिरिफोरा हाबिजुल मुंनि सुबुंखौ बे जाथायनि गाहाय दायनिगिरि महरै अजद होदोंमोन। गुवाहाटीनि लख्रा हायुङारि राजालामा फ्लाइअभारनि साखाथियाव थांनाय हर गेजेराव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जादों। बे लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा जिउ गोमायो आरो गुबुन सासेया गोब्राब जखम जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाब्रबथाया गंसे खारबाय थानाय ट्राकआ फाहामनायनि थाखाय लामानि सेराव दोननाय गंसे ट्राकजों सौग्रावदोंमोन। बे सौग्रावनाय समाव लाखिनानै दोननाय गारिनि हेन्डीमेनआ ट्राकनि साखाफोरखौ फोसाबनायाव नांथाबनानै दङमोन। बे समावनो खारबाय थानाय गंसे ट्राकआ लाखिनानै दोननाय ट्राकआव गिख्रंथावै सौग्रावफैदोंमोन, जायनि जाहोनाव हेन्डीमेनआ खारबाय थानाय ट्राकनि साखा सिङाव हाबलाङो आरो जायगायावनो जिउ गोमायो। बे जाब्रबथायाव सौग्रावनाय ट्राकनि सालायगिरिया गोब्राब जखम जादोंमोन। अदेबानि बे खौरांखौ सुजुनाय समसिम थैनाय हेन्डीमेन आरो जोखोम जानाय सालायग्रा सानैनिबो सिनायथिखौ मिथिनो हानाय जायाखै। हारिमुखौ जौगाहोनायनि गोथार थांखिजों राव, हारि, धोरोम सिबिनायजों लोगोसे देउलकुसि हालामारि बारदै सिख्ला फालिथाय आफादनि बानजायनायाव खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय देउलकुसियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 27 एप्रिलाव गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबो फालिदों। खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हाबाफारि बायदियै फुंबिलि
5 रिंगायाव माराथन खारनाय हाबाफारिजों गिबि हाबाफारिया जागायो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारिया। बेनि उनाव फुंबिलिनि 7 रिंगायाव फिरफिलाखौ बिरहोयो खुंगा 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि आफादगिरि अरुण बर'आ। रुंसारि धर्मेन्द्र रामसियारि गोसोखां जौसांखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि बारग' नेहाथारि एसिएस अफिसार धरनीधर बर'आ। बेनि उनाव हाबाफारि बायदियै गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि गुबै हाबाफारि रुंसारि फुलेश्वरी बर' गोसोखां गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया। बे गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनायाव गासै 5 बैसागु हानजाफ्रा बाहागो लायो। हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो रुंसारि गावसां बर' गोसोखां गोदान मेथाइ मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो मोनाबिलिनि 5 रिंगायाव गोजोन आरो सान्थिनि थाखाय आलारि बाथि सावनाय आरो मान बावनाय जायो। मानखौ बावजेनो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। गिख्रंथाव पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि जाहोनाव सा 26 दावबायारि सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ गोमानांदोंमोन। बे जाथायखौ लानानै मुलुगनाङैनो हेंथा दिन्थिफुंनानै सोमावसारनानै खहा जानांनायफोरनि थाखाय न्याय बिदों। मख'नो गोनांदि कानाडा, डेनमार्क, इउनाइटेड किंडम, फ्रान्स, फिनलेण्ड, जार्मानी, स्पेन आरो जुथाइ रायजो आमेरिकाजों लोगोसे गोबां हादोरफोराव हेंथा दिन्थिफुंनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि सोमावसारगिरिफोरा आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै भारतजों गसंफादों आरो पाकिस्ताननि बेरेखायै गोख्रोङै बेरेखा बाथ्रा बुंनानै पाकिस्ताननि बेरेखा स्लगान होदोंमोन आरो भारतनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। फेग्रा बेसाद फालांगिरिनि सायाव बशिष्ठ पुलिस आरो फानबाजार पुलिसआ 27 एप्रिल खालि गुवाहाटीआव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन। बे सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां बिबांनि आयेन बेरेखा मुवाफोरखौ बोखांनो हादोंमोन। बशिष्ठ पुलिस थानानि हानजाया गुवाहाटीनि बेहारबारियाव सिग्रोमनायनि गेजेरजों कामरुप मेट्र' मिलन नगर निजरापारानि थागिरि मइदुल इस्लाम उर्फे राजु 33 बोसोरखौ खानो हादों। बेनिफ्राय गासै 36.52 ग्राम सन्देह गोनां हेर'इनफोरखौ बोखांनो हादोंमोन। पुलिसआ सिग्रोमनाय समाव बेनिफ्राय मोन 26 लांदां सिजफोर, गंसे मबाइल फन आरो AS01DL4036 नाम्बारनि गंसे स्कुटिखौ हमनो हादोंमोन। गुबुन मोनसे अपारेशनाव फानबाजार पुलिसआ 2 नं गुवाहाटीनि लखटकिया रेलवे गेटआव सासे उन्दै हौवासाखौ हमनो हादोंमोन। उन्दै हौवासा गथ'नाव गासै 9.16 ग्राम सन्देह गोनां हेर'इन आरो गोथां गाबनि रियेलमि फन मोन 7 प्लास्टिक सिजफोरखौ हमनो हादोंमोन। बराक सेरफांनि मोनथाम जिल्ला फारियै काछार, हाइलाकान्दि आरो करिमगन्जनि गासैबो जिल्ला बेंगिरि पुलिस खुंथायनि एसपिफोरखौ लानानै आसामनि चिफ सेक्रेटारिया मोनसे गोनांथार मेल खुंदों। सिलचराव थानाय काछार जिल्लानि गोदानै लुफुंजानाय कनफारेन्स हलाव मेल जथुमनानै चिफ सेक्रेटारिया मोनथामबो जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो एसपिफोरनिफ्राय जिल्लाफोरनि सोमोन्दै रिपर्ट लाग्रोयो। बेनि उनाव बराक दैमानि सायाव NH6 राजालामानि बदरपुर घाटआव थानाय पाक्का दालांनि सोमोन्दै सावरायो। मख'नो गोनांदि अखाफोर दाननैनि थाखाय फैगौ 21 मेनिफ्राय बदरपुर घाटनि बे दालांखौ रिपेयारिं खालामनाय जागोन। बेनिखायनो बे अखाफोर दाननैयाव मोनथाम जिल्लानि हान्था मेलायाव गोहोम गोग्लैनो हागौ। बेफोरखौ नोजोर होनानै साखाफारा जानो आरो गुबुन लामाजों डाइभार्सन खालामनो माबायदि राहा लाजायो बेनि थाखाय गासैबो जिल्ला बेंगिरि आरो एसपिफोरनिफ्राय सुलाद लादों चिफ सेक्रेटारिया। NHIDLL कम्पानिया फाहामनायनि बे मावथांखिखौ मोनदोंमोन। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो सिगाङाव बराक सेरफांखौ दावबायहैनानै थासारिनि सोमोन्दै बुजिनानै लाग्रोहैदोंमोन। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि एबा
27 आरो 28 अक्ट'आव खुंफुंनाय बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि 5थि 2 बोसोरारि जथुम्माया दिनै जोबथा सान। दिनै जोबथा सान एबा गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। लोगोसेनो बाहागो लाफैदों 1 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सरगियारि, एमएलए माधव सेत्री, मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि, आसाम बानि खौरां बिजोंनि गागि खौरांगिरि एबा नेहाथारि दिलीप चन्दन मोनहा। बेनि अनगायैबो बिटिआरनि गोबां खौरांगिरिफोरनि बाहागो लानायजों दिनैनि 5थि 2 बोसोरनि जथुम्माया गाजा गोमजायै थुंगेयो। मख'नो गोनांदि हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि बिटिआरनि सिङाव थानाय मोनथामबो टल गेटआव खौरांगिरिफोरा टल टेक्स होनांनाय नङा। लोगोसेनो हाबाफारि बायदियै थान्दै जथुम्मानि गेजेरजों बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दाफिननाय जायो। आफादनि आफादगिरि हिसाबै अग्रदूत खौरां बिजोंनि खौरांगिरि शंकर चौधुरी आरो निउज लाइभनि खौरांगिरि रमेन दासखौ नेहाथारि हिसाबै आफादनि नेमखान्थि बायदियै 2 बोसोरनि गोदानै आफादगिरि आरो नेहाथारि हिसाबै सायख'नानै लानाय जायो। अरुणाचल प्रदेशनि लंडिं जिल्लानि फांसाव ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव मोगा-मोगि गावलायनाय जाथाय। बे गिख्रंथाव गावलायनाय जाथाया रैखाथि हानजा आरो नागा उदखारिफोरनि गेजेराव मोनसे हिंसायारि दाङाबाजिखौ लानानै जादोंमोन। बे दाङाबाजिनि फिथाइ महरै एनएसएन हानजानि 3 केडारफोरा जिउ गोमादोंमोन। मख'नो गोनांदि उदखारिफोरा सीमा खुन्थिया 156 नि साखाथियाव लुनाय खामानियाव नांथाबनानै थानाय सासे खामानि मावग्राखौ खावनो नाजादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला मावथिखौ उदखारिफ्रा खादोंमोन, जायनि जाहोनाव आसाम राइफल्सनि मोनसे पेट्रलिं इउनिटनिफ्राय फिननाय होनानै 3 उदखारिफ्रा गावथारजादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।